नावकाटायाव हार्मनी हेल्थ केयर सेन्टर आरो मबाइल ई-जन एन्ड इलेक्ट्रनिक्स गला बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि नावकाटायाव दिनै गोमसार ब्रह्मआ गंसे हेल्थ केयर सेन्टर आरो मबाइल ई-जन एन्ड इलेक्ट्रनिक्स गला बेखेवदों। गोमसार ब्रह्मनि बायदिब्ला बे हार्मनी हेल्थ केयर सेन्टरनि गेजेरजों रायजो राजाफोरा बायदि बेरामि चेकआप, आल्ट्रासाउन्ड, थैनि आनजाद बायदि बेरामि आनजादखौ खम बेसेनावनो नायनो खाबु मोनगोन आरो रायजो राजाफोरा गाव गावनि नखराव नांगौ जानाय मुवा बेसाद बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ खम बेसेनावनो मोननायनिबो खाबु मोनगोन। बेनिखायनो नावकाटायाव थानाय बे मबाइल गलायाव फाइनेन्सआवबो लानो हानायनि खाबुखौ मोननो हागोन। गोदानै बेखेवनाय गलायाव दिनै आरो गाबोन 15,000नि मबाइलखौ 12,000आवनो मोननो हागोन। गावनि गलायाव फैनो गलानि बिगोमा गोमसार ब्रह्मआ गुरै खावलायहरदों।